नहीं अभी बस ओमी टीवी में सिर्फ तुम लोग को ही देखा है, कोई लड़की के लिए अनकंफर्टेबल हो रहे हो। नहीं नहीं ऐसे मैं मारू मैं मारूंगा तुमको। ओए तू चला जा, मैं बात करूंगा इनसे पर्सनली। चला जा 1 सेकंड के लिए। नहीं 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 उससे ऐसे मत बोलो, मेरी बेस्ट फ्रेंड है, ऐसे मत बोलो। नहीं बेस्ट फ्रेंड है तो हम दोनों के पर्सनल क्यों जानना है उनको। अबे साले गाइस नोंथांमोनाथ' बिब'सनि भिडिअखौ नुखाबायानो नङा होनबा मानो होनबा बिथांनि गोदान भाइराल भिडिअ जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय आरोना नोंथांमोन एसेबां इन्टारेस्टिं जादों नायनो मोजां नुयो आं बिथांनिखौ ओंखायनो बिथांनिखौ गेजेर गेजेर नायनानै फल' खालामो आरोना नोंथांमोन नाथाय बेनि बायदि प्रेक्टिकेलि जों बानायनो हास्लाबाखै बिथांमोन जों एसे बेलेग खामानियाव बेस्थ' थायोना बिनि थाखायनो हास्लाबाखै आरोना नोंथांमोनाथ' बिराद इन्टारेस्टिं मोनखायो बिथांनि भिडिअखौ नङा होनबा गाइसमोन मोजां नुदों आंबो बिथांनिखौ बिराद इन्टारेस्टिं फेमास जाबाय जोंनि बर'नि मादावनो बिथाङा फेमास जाबाय बि बयस बिथाङा जोबोद मोजां आरोना नोंथांमोन नायनोलाय समायनाथार बिथांनि भिडिअफोरा रस भिडिअबो जायो गेजेर गेजेर नायलांबाय था आरोबाव। में हम लोग इस भाई के साथ स्टार नहीं करने वाले,